फार्म बाजार हनै आपनो ताई किसा मडिफाइड खाइके चाओ फार्म बाजार हनके किसा खानातक के हायंगो आबने बगै जरा दमका जाल तंग माने दमका बाजार हनै जाता तंग माने आबोने ताइसे खानातको कारण सिनी कक बाय खलाइजाक आबने बगै दमका जाल अर्थात चिनी आबा काइसा सिनी कक बाय सनामजाक फार्म बाजार हनका आबो बुइनी कक बाय आबोनि बागै आं पुइलाना बाजार कमिटि रखनो अबनो ताइसे मडिफाइड खालाइदामान आबनो जों वान सुकनो नाङा कारण जोंरो ताबकनो सिमनो जों टारगेट मान हारनाय जेहेतु अब जत आम जायो जों फार्म बाजारबो हनै सिवा फेबारो कोनो फार्म क्रै आगि तंगैफोर मन ताब क्रै फेबा अजागो नों दमका जाल बाजार हनके आबनो संशोधन खालाइदामान आबो बाजार कमिटि रखनो फार्म बाजार हनै जों दमका जाल बाजार हनै जों अजागो जदे जों साइन बोर्ड दक दैमान खांखाय आबो भबिष्यत ताबकनि अ जनमनि बरलक थै थांमाने परेपना उलनि चिनी बरलक फाइनाय बरक अब दमका जालखै चिनी कक बाय सनामजाक चिनी कक बाय अ बाजार संसाजाक नै बरक साइ मानाय जात बहायके स्रामके चाव हनै आं वान सुगु बनि बागै तिनी आंगरो जे फाउंडेशन दे आनरो जे समय कमिटि नि बरलक तिनी न डेट न सानानि थांपुरा आं साखा आं पुइला आंबो दुकान रनाय आं दुकान खालायना आंनि जीवन आं मटामटी प्राय 15-16 बছर हाय आं दुकान रै पारंखा मनफोट बाजार न संसाना थांतानि आबो पुइला आंनि याक दंगो पुइलानि सिम आं संसावै जों जे दिन बाजारनि फाउंडेशन दा बाजार बाद देहनै खलायो अ दिन जों बाजार जत बरकनो जों फंनि सिम प्रोग्राम खायै बाजार टाइम बाजार खायनाने पुरके जों या कारै जार बानियाव ओंखारमानाय जात जों बहाय व्यवस्था खालायो अबनि बागै आरो ताकिसा आलादा नम जेहेतु फर्स्ट टाइम आं साइमनो बाजारनि 12 बছर कामनि परफनो अमहाय प्रोग्राम वाइसेपनो खलायजोगिया तिनिनो पुइला खलायमनि नेक्स्ट बारगो ताइसे जों प्रोग्राम न बाजार न जदि साजुगनानि बागै अर जारा जे पाइनाय फालनाय बरकनि तिनि जों करा स्टेटमेंट ना हनो